बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि मासि लानानै दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों बिटिसि सेक्रेटारियेटनि CEM कनफारेन्स हलाव गुवारै सावरायलायदों। बे सावरायनायाव बिटिआरनि इडुकेसन डाइरेक्टर JP ब्रह्मआबो बाहागो लायो। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आबुङै सुस्रांनो थांखि लानानै दिनैनि बे सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि मुस्रि दिपेन बर'जों लोगोसेनो लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि करिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीयावबो बाहागो लानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय फारियै मानगोनां डक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिजों लोगोसे आफादनि बिबानगिरिफोराबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनांगौनि थाखाय दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'नि मासि लानानै दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों बिटिसि सेक्रेटारियेटनि CEM कनफारेन्स हलाव गुवारै सावरायलायदों। बे सावरायनायाव बिटिआरनि इडुकेसन डाइरेक्टर JP ब्रह्मआबो बाहागो लायो। बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आबुङै सुस्रांनो थांखि लानानै दिनैनि बे सावरायनायाव मिरु एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि मुस्रि दिपेन बर'जों लोगोसेनो लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि करिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारीयावबो बाहागो लानायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्राय फारियै मानगोनां डक्टर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिजों लोगोसे आफादनि बिबानगिरिफोराबो मैखोमै बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो।